दिनै थामथि सान आर'जखौ मा भलन्टियारफ्रा नै जि समायदों लाइन लाइन। फुंनि खैथा जाखो दा आब'? खैथा जाखो टाइमा दा फुंनि 7था जाबायना? 20 तारिख दिनै 7था टाइम जाबाय आर'ज जोब्बाय। दे मोजां नुथारदों नै बिबार बागानखौ बिराद मोजां साजायदों। दिनै थामथि सान जाबाय आर'जखौ मा जागोन दा। बैथिंबो बिराद मोजां। दुलाराय बाथौ गुथुम मुंख्लं मनिराम रतन टेरेला कसारि गोसोखां फोथार टेलामारा सनितपुर। लेट जुगेश्वर बर' मेमरियेल गेस्ट हाउसनो बेहा। गेस्ट हाउस बेयो दिनैसो हाबनो मोनदों आब'। बेयाव नै आं दिनैसो हाबनो मोनफैदों। आलासिफोर जिरायग्रा गेस्ट हाउस लोगोफोर। नै खिग्राफोरखौबो खोन्थानांगौनो लोगोफोर। जोंना गोदान आफादगिरि बिथाङा दानि माइनावनि जोंनि दुलाराय बाथौ गुथुम माइनाव आफादनि गोदान आफादगिरिया बेनो जोंना दा सायख'जाबाय बिथाङा एकदम बहुत इन्टारेस्ट। मावलांसै नै मा खिग्रा बिलाइ मानो खिग्रा जानांगौ साहा लोंग्रासो। बिथां मानाव गिदिर सारमोन गेदेमा बिथांमोन जिरायग्रा। ना आं एसे जिरायनि एसे आंखौ आं जाथ'बाय दिनै आलासिया आं जाथ'बाय लोगोफोर। फैलायदो बयबो माबायाव मा होनो आर'जखौ मा दा 11थायाव आर'जखौ मा जागोन फैलायदो बयबो। जोंथ' 18 थारिखनिफ्रायनो दंफैयो दा खैथायाव लाङो क'क्राझारसिम नायनोसै। आरो फैनोसै गारिया खैथायाव लाङो जोंखौ। इयाव मा दं नायलांनोसै ओंखाम जागोना मन्थ्रिफोर ओंखाम जाग्रा बेयो। हाबनोथ' मोनखाया दिनैसो जोंबो रेस्टआनो गैया। दिनैहाय बेयावनो जिरायनानै जाफैनांगोन दा आलासिफोर जाखांबा। नायलांबाय था बिदिब्ला हागौमानि देखायनो नाजागोन आङो। गैया दाबोथ' गैयाना प्रेसार बे प्रेसार ना मानसि गोलैदों नै प्रेसार जानानै मैयाबो गोलैदों। बेयाव मेडिकेल माबा दंमोन बेयावथ' हाया बेखौ डाइरेक्ट लांसिगोन आरो अलरेडि मेडिकेलनि माबा दंखायो एक्सपार्ट दंखायो। हा जोंनि मोसाखावरि नोंथांमोनखौ खेराइ हान्जा नोंथांमोनखौ
চহকী কৰাই নহয়, ভাৰতবৰ্ষৰো জাতি জনগোষ্ঠীয় মানচিত্ৰখন সমৃদ্ধ কৰিছে। এই বৈশিষ্ট্যসমূহক স্বীকৃতি প্ৰদান কৰাৰ লগতে তাৰ সংৰক্ষণ, সুৰক্ষা আৰু প্ৰসাৰৰ দিশত মনোনিৱেশ কৰাটো সময়ৰ আহ্বান। এই বিষয়ত गंभीर उपलब्धि है। गृह मंत्री अमित शाह जी को मैं पुनः एक बार धन्यवाद देता हूं और ये बथौ समाज का, बोडो समाज का सभा में आप आने के लिए मैं आपको असम वासियों का ओर से हृदय पूर्वक अभिनंदन भी देता हूं। भारत माता की जय। बोराई बाथो ब्रह्मांड में सर्वव्यापी मैं आज यहाँ पर प्रार्थना करना चाहता हूं। मित्रों, आज यहाँ पर विदेश से भी नेपाल गहरे रहस्य को समझने की प्रक्रिया और बोडो का बाथो धर्म ब्रह्मांड के 5 तत्व, सान मतलब अग्नि, अखा मतलब आकाश, बार मतलब वायु, हा मतलब पृथ्वी और दे मतलब जल, ये 5 तत्वों को एक साथ एकता का संदेश देना, यही बोडो के बाथो धर्म का मूल सिद्धांत है। और बाथो धर्म के दर्शन के अनुसार बोराई बाथो ब्रह्मांड में सर्वव्यापी मैं आज पूरे बोडोलैंड के सभी निवासियों के लिए और बाथो धर्म के अनुयायियों के लिए बोराई बाथो के सामने आपके मंगल और सुख शांति की प्रार्थना करता हूं कि ये समुदाय, ये धर्म अनेक सालों तक चलता रहे और आगे पर पृथ्वी के हर क्षेत्र में ये फिलसॉफी को हम पहुंचाएं। पंच तत्वों की ये जो फिलसॉफी है, ये प्रकृति की पूजा की फिलसॉफी, और यही फिलसॉफी के आधार पर आज बाथो धर्म का झंडा भी बना है। और मतलब अग्नि से लाल कलर को लिया गया है, अखा से, आकाश से नीला कलर लिया गया है, वायु मतलब बार से सफेद लिया गया है, हा मतलब पृथ्वी से पीला लिया गया है, और दे मतलब जल से हरा लिया गया है। आपका ध्वज भी 5 तत्वों की पूजा का संदेश देता है और धर्म भी 5 तत्वों की पूजा का संदेश देता है। और आपके आध्यात्मिक संदेश, बुद्धिज्म के 5 नैतिक संदेश जो है, वो भी पूरे देश और दुनिया को मार्गदर्शन करने वाले हैं। पवित्र अनुभूति